खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 जुन रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गोजोन थासारि सोमजिगोन, रंजा बाजायै समखौ थांहोनो हागोन। वृष राशि। गोसोआव खामानि मावनो लुबैनाय सोमजिगोन, गोसोआरि थासारिया गाहाम जागोन। मिथुन राशि। नोंथांनि साननायफोरा फैमाल थांनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। कर्कट राशि। खामानि मावनो लानायफोराव हेंथा सोमजिनो हागौ, गोसोखौ जेननाय मोनगोन। सिंह राशि। फालांगियारि बिथिङाव बाहागो मोननो हागौ, रांखान्थियारि थासारिया जौगानाय फैगोन। कन्या राशि। मोनफ्रोमबो बिथिङाव हेंथा नुजानो हागौ, गोहोआ लोरबां जागोन। तुला राशि। फरायनायाव मानिबा जेंना नुजानो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। गोसोनि साननायखौ फोरमायनो हायै जागोन, गोसोआव उसुखुथु मोनबाय थागोन। धनु राशि। गोग्लैसोनाय देहायारि जेंनायाव दंब्ला गोहो बोलो फैनो हागौ, देहायारि सावस्रिया मोजां जागोन। मकर राशि। माखौबा लानानै गोसोआव दुखु सोमजिनो हागौ, साना दुखुजोंनो बारलांगोन। कुम्भ राशि। सोरनिबा गाज्रि हाबाया नोंथांनाव गोहोम गोग्लैनो हागौ, सांग्राङै थानांगोन। आरो मीन राशि। नोंथाङा खामानि गैयाब्लाबो दावबायनांनो हागौ, देहाखौ लोरबां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।